नगर एरियाव एबा गुलाघाटी कन्स्टिट्युएन्सियाव जों दिल्लीयावबो जानोती खायसे कटर बाइक रेली खाई दङ ओ बाइक रेलीयाव सिनि लिडार सिनियो आमसाइनि सिनि बरम गोनां एमडीसी सार गणेश देबबर्मा बनयाकरै सिनि एक्स एमएलए सार राजेश्वर देबबर्मा सिनि साब जोनालनि चेयरमैन सुरन देबबर्मा ताई बनयाकरै सिनि डिस्ट्रिक्टनि लिडार वाईटीएफनि लिडार राकेश देबबर्मा बनयाकरै वर्किंग प्रेसिडेंट जुतन देबबर्मा वाईटीएफनि तै गोबांमा आमसाइनि सिनि जे आदं रक जे एरिया न लीड खाई दंनाय बरकखौ फाइमान जाखा और वाईटीएफनि इंगै जों और प्राय 700 बाइक गाय और हाइमान जाफैगा दिनै सिनि मूल ओ बाइक रेलीनि खाइमानि कारण हंगै जों दिल्ली अबयानो ती बाइक रेली जों गामि आमसाइ ओ गुलाघाटी कन्स्टिट्युएन्सिनि आन्डर जे गामि आमसाइयाव थाङै सिनि अग्रेड ट्रिपलेन्टे प्रचार खायना बागै जों बाइक रेली खाइजों दङ ताई लगी जों दिल्ली थाङै जे सिनि डिमान्ड रक जे दंमानि 125th एमेन्डमेन्ट एक्ट अमनो जों पास खायना बागै सिन डिमान्ड अमनि लगी एनआरसी चालू खायना बागै सिन डिमान्ड ओम परे जों सीए न अपोज खायमानि ती और डिमान्ड ताई सबसे मेन डिमान्ड अरन बिसिंगे सिनि ग्रेटर ट्रिपलेन्ट अमनो तीन जों दिल्ली अभियान ग्रेटर ट्रिपलेन्ट तै सिनि चबा सिनि थानचन चबा न तेबो क्राके खायना बागै दिल्ली थाङै जों जन्तर मन्तर चिरगिनै जों सिनि दाबि न तेबो कटर के जों रेली खायना दिल्लीबो थाङै अमनो तीन बाइक रेली तिनि ताई हामबाय आवai mung nati bobo amsai tinini awai mung pandawo khobjaki khobjaknai oro जों ताउ सामनगन सिम चेंनाय अरन परे जों बेकरजला रुट थाङै आइन गुलाघाटी रुट थाङै गोबांमा आमसाइ यांनि जे 15 बिसि 15 बिसिनि आन्दर खबजागै जों बाइक रेली तिनि आयोजन खायदों tinini bike rally-o tinini je o bike rally-o lukurokni khorok busuk aba hake participant khlaimani koktoman पार्टिसिपेंट तो ताउसु जरो बरक थक दाफ्रु जे हिसाब आनो सामनि बरक थक सिंनि नाखा प्राय 500-600 जन ते हमनो या करी जे बाइक दंमनि थाइसिं गाहे डिटेल्स बाइक ते 400-500 बाइक इंगे थक सारना हाइके इंगे टोटल फ्लाइ दंयो 1100-1200 गाहे बाइक हाइ हिनि गाहे हिसाब थाइसिं साजा bike ko khorok busuke o ba hake arrangement khajak tong इको बाइक मासा मांगनि रकेन खरकसा खंनि केन अरेंजमेंट खाय सिने न्यूज मीडिया चैनल रखनो सिने विशेष खाई जरा जेतिनि प्रसारक जे मीडिया बंद रखनो कोनो पूजा गनि खाका हम हमतो याफरा तामने बागै हे जे तिनि जों 17 गुलाघाटी विधानसभा केन्द्रआव तिनि कायसे जे कटरमा बाइक रेली खाइजों दङ ओ रेलीनो संसना हिंगासिनि वाईटीएफ बाइक ओ वाईटीएफ नि बिसिंतै प्रटेक्टेड थायो अमाय प्रग्राम सबै दङ बनि बागै जों तिनारो जास्ट पार्टिसिपेट खालायो अमाय चिन गोबां मतिनि ताई प्रग्राम अमाय चले जों जम्पु जलाबो खालायफायो अबनि बागैनो चिन मूल उद्देश्य जों जे महाराज प्रदुत किशोर बिनि नेतृत्वे चिनि बुबागरानि नेतृत्वे जों तिप्रासारक जे जों ग्रेटर ट्रिपलेन्ड सानमानि ओ ग्रेटर ट्रिपलेन्ड न जत थायोनो जों पुसकनाय शुधु आबो सिमिया दिल्लीआव थांनायबो जों प्राय 15-16 हाय बरक थांनाय जों बरक तलाङो आजागाबो हायमोन थानाय अबसुरु तिलपुरा सिम बाथक तया दिल्ली हाय का भारत जत जा थायोनो आबा हायखनो जों पिल्लाहि दङ बने बागै गोबां मानसिनि डब्ल्यूएफ इप्रमथा वाईटीएफ अमाखे थाय थायो थांनाय जागा खाय दङ बने बागै चिनि ताइबो फुनुक जानाय बा चिनि बलाय जागनाय कक हंखाय चिनि महाराज प्रदुत किशोरनि नेतृत्वे जों साइनागा जों दिल्ली थांपुरु आरो नै जे चिनि दिल्लीनि मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल बनि जिबो चिनि प्रोग्राम फाइनाय बबो ग्रेटर ट्रिपलेन्ड सपोर्ट खायो नै जों खानाव जे जों दिल्ली थांबो बबो संगाय बक्सा आजागाबो पार्टिसिपेट खाय बिनि कक सपोर्ट खायबनो क्लियर नाय अबन बगै जब त आमसायो अम हायके ताबो कारजगै कायसे कनै तंनाय र बरक नै थिने बाने कोगम तनाय बरक न हायने जों थानचानि मारियो बाक्सा थानचानि मारो जों जतनो सिनि सिकलानि फान एके सिनि बरक दफाने फाननो फुनुनानै बगै जों बहुत बसर जों कयलै खलाय दङ ताबो जों सिनि जे शक्तिना जों प्रदर्शन खायनाय फुनुकनाय अम हायकेना तिने नै रेलिना सेंगिरिनाय Get
bengka Gebang ma bororo Bukrano sejata Gebang ma netaro Bukrano hanya salaika Gebang ma ariro Bukrano ke bengka Gebang ma bororo Bukrano sejata Gebang ma netaro Bukrano hanya salaika Jesu kano kebengo, Jesu kano sejabo, Jesu hanya sapano, abo mungsha julia. Ini kebaikan dari kunoka, ini kebaikan dari kunoka, ini kebaikan dari kunoka. Kami shalaika, bazar shalaika, kain tenang shalaika. Gerani mutu awo tak belai situ sini buba gerani ima ini murkang situ sini buba gerani mutu awo tak belai situ sini buba gerani ima ini murkang situ Chino phale janai ro Lakti lo komo roi thanga Chino thangai tangai ro Lo pani sirai lo langka Sini buba gerani mutu Buba gera ayo lotung Buba gera ayo lotung Greta tipalen maro nai Greta tipalen maro nai Ayo ke coba chole nai Ayo ke coba chole nai Di brasa ayo lotung Di brasa ayo lotung Sini matai no maro nai Sini
हाथाय न